जाय व्यक्तिया मावदों बा जाय व्यक्तिया बे भुलखौ मावदों बिनि थाखाय गोख्रैनो माने राजहुवा भाबै क्षमा बिनांगोन आरो बे क्षमा बिनायाव जुदि गैयाब्ला जों बेखौ लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन खारन जुदि बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिफ्राय जोङो बेखौ गोख्रोङै सोंखारियो दा बेनोल' बाथ्राया फर दा फार्स्ट टाइम जों बेखौ लिगेल एक्सन लानायखौ दोनथ'गोन खिन्थु जों बुंगोन बियो खुलुमबाय बेवहाय नुजानाय मिडिया पार्सन नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि रायजो राजा मानगोनां नायगिरि नोंथांमोन दा जोङो बेवहाय बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिफ्राय मोनसे जाथायनि सायाव फोसावनो थाखाय बा बुंथिनो थाखाय जों बेवहाय गसंदों बेनो जाहैबाय जोंहा दाखालिसो बावैसो JITEC 21 नाम्बार्स माने डिफारेन्स आइटेम बर' ट्रेडिशनेल कालचार बिनि सायावहाय जे JITEC मोनबाय बिनिनो मोनसे बाहागो आर'नाइ बे आर'नाइया जोंनि थाखाय आंगो बे आर'नाइयाव मोनसे बिबार बा मोनसे पार्टिनि सिम्बलखौ होदेरनानै आरो बबेबा मोनसे पार्टिनि दैदेनगिरिनो गानहोनाय बे जाथाया जोंनि मेगनाव गोलैदों आरो ससियेल मिडियायाव सावरायजादों दा बेखौ नुनानै जोङो बर' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनि जानानै जोङो दिनैहाय दुखु मोननाय फोरमायदों जे जाथाया जाथावामोन आरो जे जाथाया जानाङामोन बियोनो जादों जानो हागौ सानस्लाबैयाव बा मिथिस्लाबैयाव बिनि भेलुखौ मिथिस्लाबैयाव बुंदों बा खामानिखौ मावफ्लांदों जानो हागौ बा गोसो जानानैबो मावदों जानो हागौ खिन्थु बे जि गोरोन्थि जाबाय बे गोरोन्थिनि थाखाय जोङो कन्डेम खालामो आरो बेखौ सोंखारियो गाज्रि भाषाजों खिन्थु मोनसे खोथा बेनो जोंनि 21 नाम्बार्स अफ जाय रेजिस्ट्रेसन जानाया बे गिबि खेब आरो फार्स्ट फेज बे फार्स्ट फेज हिसाबै बिनि माखासे प्रिभेन्सन आरो आपग्रेडेसन बिनि मावनो लानाय सेकेन्ड फेजनि बहुद खामानि दंबावो दा दिनैहाय अथराइज इउजार्सफोरखौ गियार आप खालामनांगौ बिनि खामानिफोर दङ दा बेवहाय दायथ' लानांगौआ नों आंनिल' नङा जोंनि सारा बुहुमनि बर'फ्रा बेवहाय बयबो सांग्रां जानांगौ आरो बे जाबाय बिनि भेलुआनो बेनो बे JITEC रेजिस्टार खालामनायनि ओंथियानो बेनो बयबो मिथिगौ जे जों बेखौ दोरोङारि जोंनि आबै आबौनिफ्राय फैबोनाय जेखौ जोंनि आइडेन्टिटि जोंनि बड' कालचार बिनि सायावहाय जोंहा सिनायथि दं बे सिनायथिखौ जोंनि होननानै जों साननानै लानो हाबाय बेखौ जों बयबो मिथिगौ बिनि थाखाय जों बिराद गौरब दा बे गौरब जानो हानाय जिनिसनि सायावनो सोरबा जुदि आनटुवार्सलि बा आनअथराइज बेबायदि सोरबा व्यक्तिया इन्टेनसनेलि अर आनइन्टेनसनेलि कनसियासलि अर आनकनसियासलि जुदि बेबायदि मावफ्लाङोबा जों बेहाय थावरायनानै थानो हाया गतिके बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिफ्राय जोङो बेखौ गोख्रोङै सोंखारियो दा बेनोल' बाथ्राया फर दा फार्स्ट टाइम जों बेखौ लिगेल एक्सन लानायखौ दोनथ'गोन खिन्थु जों बुंगोन बियो जाय व्यक्तिया मावदों बा जाय व्यक्तिया बे भुलखौ मावदों बिनि थाखाय गोख्रैनो माने राजहुवा भाबै क्षमा बिनांगोन आरो बे क्षमा बिनायाव जुदि गैयाब्ला जों बेखौ लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन खारन जोंहा बे 21 नाम्बार्सनि जे JITEC जादों बेखौ लानानै आपग्रेडेसननि थाखाय जों जिखुनु जाया आनटुवार सोरबा इन्टेनसनेलि आरो आनइन्टेनसनेलि सोरबा आघात होनो नाजायोबा बेखौ मावनो थाखाय लिगेल एक्सन लानो थाखाय जोंहा पार्मानेन्ट 10 इयार्सनि थाखाय उकिल दंखायो गतिके जोङो साफ्रोमबो सांग्रां बर' फिसाफ्रा सोरबा जोंनि बे बर' हारिनि बेफोर आयदाफोराव बा JITEC रेजिस्ट्रेसन मोननाय बे आयदाफ्राव जोंनि जे बियो अरायथा गोजोर जानानै थानांगौ बेयाव जुदि बबेबा व्यक्ति बा बबेबा अनुष्ठाना जुदि बिकृत खालामो बा गाज्रि मोनसे मैला फोनाङो बिनि थाखाय लिगेल एक्सन लानो खाबु मोननायनि थाखाय जोंनो नैबे बड' कालचार एन्ड प्रिजार्भेसन बर्डनि माबायाव एड्रेसावहाय जोंनो फोरमायहरबानो जागोन बेखौ जोङो एक्सन लानो हागोन गतिके दिनैहाय बे जे बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेसन बर्डनिल' दायथ' नङा मेम्बारफोरनिल' दायथ' नङा बे बर' हारिनि बयबो सुबुं बा सोद्रोमा सांग्रांफ्रा
सांग्रां बिथांमोनानो बयबो दायथ' लानांगौ आरो बेवहाय बयहाबो नैतिक दायथ' दं गतिके जों बयबो सांग्रां जानांगौ दा बेखौ जों बुंबाय जुदि अतिमात्र जुदि मानियाब्ला जों लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन केस होनोबो बाध्य जागोन गतिके बेखौ बुंबाय दा गिबि खेबनि थाखाय भुला जाबाय जेला जोङो खेमा बिनोखौ बुंबाय जुदि खेमा बिनायाव जुदि मानियाब्ला जों आल्टिमेटलि जोङो केसखौ होनांगोन बा लिगेल एक्सन लानो बाध्य जागोन जाय हक